Hello guys, good morning. Welcome to my new video logoper. Ang moनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गोदान बरायनानै लाबोलायबाय लोगोफोर दायो मा होनो बोरायफैदों आरोना ओमफ्राय मा लाबोदों नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना आं देखायगासिनो आरोना लोगोफोर थिखोनो हाला आङो जानोखौबा आरोना मारिला सेन्देल गालांलायो खारलांदों आङो लोगोफोर माने बोरायफैदों ओमफ्राय माथो लाबोदों गाव फिदोंमोन आरोना खेबाव ओमफ्राय बेखौ लाबोदों आरोना नोंथांमोननोबो देखायनोसै आरोना सिङाव मा मा रोखोमनि दङ आथिंखौ नायदो लोगोफोरनो आं सेन्देलखौनो गालांलायाखै आरोना बाब्रे मोनजागोनखाय ओमफ्राय नायलाय मा लाबोदों बेयाव बेनि सिङाव दाउ दं आरोना मा होनो मालायफ्रा मा लाबोयो बेना गाव फिनाय मा होनो केमआव फिदोंमोन आरोना बेखौ लाबोदों आरोना बेनि सिङाव दं आरोना दा खेवथ'नाय जायाखै आरो दासो मोनफैदों आरोना लोगोफोरा नाय सामब्रामा ओइ बेसे केजिनि लाबोखोलै मैथायालाय गायनायसो जाखोना नों फोनाय नामा बेलाय माला बेलाय मालै आये ओमफ्राय नै आयु माथो खमलायालाय बिदि गोथां बेलाय अरेन्जआलाय होनलायदो ओमफ्राय दे एलाय मा बेबो नामा मानो मिस्थि लाबोयो होनदों आरो आइ मा गोथां गोथां खमलायालाय ओमफ्राय नैबे लाइसो खोमा लाइ ना बेलाय मा मैथ्रु ना मा जाखो बेलाय खेवनानै नायजोबथारनोसै आरोना लोगोफोर आइ बेयो मा बे प्लास्टिक मोनसेनिया मा बुस्थु बे गोलावा नायनि र' लोगोफोर होनदो आइ नै वाटारमेलनसो लोगोफोर मानो बिदि गोलावलावखौ लाबोयो गथाखौसो लाबोनांगौब्रा बिदि गोलावलावखौलाय मानो लाबोनांगौ गथाखौ लाबोबानो जायो गिदिरखौ लाबोनांगौब्रा एसे गिदिर गथाखौ बिदि गोलाव फिसाखौ लाबोनो नाङा वाटारमेलनखौ थोद जाम्बा जाम्बा ओमफ्राय नै ओरैहाय नायदो इयो मा नाम होनोमोनलाय हा खख्लिं हा अहर आयु गयबो मोनबोलायदोंहाय मालाय फबनाय नामा गयालाय ए गयाबो फबलायनाय बाबरे बायनानैसो लाबोगोन ना खावनानैसो लाबोखो होनदो लाख'लायनो हायो हरबायनोलै सोरबा सोरबा फाथैबो मोनबोलायदो नै बियो फाथै आरोना आं खेवलाहाय बेखौ खेव नायनो आरोना नै ओमफ्राय बाहेरावनो खेवहोबाय आरोना लोगोफोरनि माबायदि फैदो नायनो र' हा अनबक्सिं खालामदों मालायनिफोर पार्सेल मालायफोरनिया मा गिफ्ट लाबोयो लोगोफोर आंनियानो बिदिसो लाबोयो आरोना बोरायफ्रासो होनबावलायो आरोना आंना नै बिदिसो लाबोयो मानसि लोगोफोर अनबक्सिं खालामसै ना दे जल्दि खेब गोजौआव थिखोनानै सिङावनो दोनगोन बिदैबो दैयो नामा आयु जा मोजां नै ओमफ्राय आङो मा होनो लोगोफोर दांनो गियो दांनोनो गियो आरोना आङो दाउखौनो गिबावो खेहरगारगोनलै नै आं होनखाबाय बोरायखौ बेयाव दाखेव ओमफ्राय खेवनानै नै बिरगलांजोब्बाय आरोना मानैल'सै मानैया गलांबाय नै आयो गिदिरथारमोन अन्थाव बोरै हमनो मोनबावनांगौ बिरगलांजोबसिगोन इयो इसोरो ओंखायनो आरोना माखासे दं आरोना नै माखासे मानै ओमफ्राय फिसाफोरबो दं आरोना माथामा आयो गिदिर दाउलाया जि गिदिरमोन गैला मोनजानाय नंलाहाय गेटनि सिङाव थानाया दाउआ माखै बिरलांखो आरोना जारलासोहाय
Sebaik itu kosto mana फिनानै ओमफ्राय हमनानै लाबोनायाव जि मोजां लाबोबाय आरोना आङो बुंखाथारदोंमोन आरोना लोगोफोर गावखौ माने उनो बैखैजा खेवनानै ओमफ्राय गावबो खानायखाय गनाय नङा सानबाय आरोना ओमफ्राय दाना दाउला गिदिरानो गलांबाय आरो मा होनो मासे दाउजो नामाथाय ओमफ्राय बेबो गलांबाय आरोना ओमफ्राय दायो गेटनि सिङावनो दंथ'योमोन आरोना ओमफ्राय दायो बाहेरायाव दाउ नुहुरनानै मा होनो दाउलाया खालामबाय आरोना दंफां सायावसो थाखायोमोननो दाउलाया ओमफ्राय बिरखोलाबायो ओमफ्राय सौलायहैगासिनो सोरनिबा दाउजों बाहेरायाव अन्थाव बाथाव सिबायनो ना गावहा नेगासिनो आइमा दा देखायनोदो लोगोफोर र' थांगासिनो एथ' खस्थ' लाबोबाय खानायानो बोरैबा खेबख'दों खोमा आरोना खानासो लाबोनायखाय गाबो गनायना सानदोंमोननो आंखौ दुगैनानै गोजांबाय नै ओमफ्राय नै सोरनिबा दाउजों सौलायगासिनो आरोना नैबे देरसिनामोन आरो ओमफ्राय गावहा नेगासिनो दं आरो नै ओइखैजा नै गावहा नेगासिनो दं बोरैबा मोनदों खोमा गावहा नै मोनबोबाय दासो गोसोखौ गोजोन मोनलायसिगोन बे मोनबोबाय गाबनो रोंला मेंबाय बियो ओमफ्राय मोनसेलाय ओहो लादो सोर आदसा बेखौ नेबाय मासेया खारलांगोन बेखौ मोनाबा ए ओमफ्राय बबेयाव थांखो बियो मासेया फै आं हमा गियो आं ओइखै थांबो मासेया ओइखैसो नागिरहैदो मासेखौ खम जाला बेजों ओमफ्राय नै लोगोफोर मा होनो बै मासेजों सौलाय गाहाम मेंबाय आरोना हमनो मोनबाय नै दाउला गिदिरखौ आं हमनो गियो आरोना रेडिखाय र' आंनाव बिरखोलागोन नै र' नै देखाय नै दाउला गिदिरा नै बेखौ हमनो मोनबाय आरोना ओमफ्राय मासे दंबावो आरोना बे बाउन्डारि सिङावनो ओमफ्राय बेखौबा मोनगोन ना मोना ओमफ्राय दाना नै बेखौ खानानै दोनथ'नांसिगोन आरोना बे गिदिरखौ नङाबा मासेया बेखौ नुवाबाथाय बेबो बिरलांगोन आरोना बेखौ मोननाय ना बिराद दाउमाखाया बिराद साइज आरोना जि मोजां फिसिना लाबोदों आरो बियो बोराया ओमफ्राय मासेयाव गै थांखो बेबाना आइ मोनगोन ना मोनला होननानै जि दुखु जाबायमोनहाय गाहाबो सिन्थानो दासो गोसोखौ गोजोन मोनलायसिगोन बेयो सिबाय अन्थाव बाथावनो ओजोंहायबो मा होनो खेमा बिराद खस्थ'सो हमना लाबोखादों आरोना सिबाय मेंबाय ने फिउसारनि बायदि जाबाय सौलायनानै गावहा जि गिदिर मथाथारनो एकदमबारे हमनो मोनाबा खम दुखु थागौमोन दासो हमनो मोनफिननानै गोसोखौ आराम मोनलायबाय खम दुखु थासिगौमोन हमनो मासेखौ मोनबावासै आरोना मासेया अबेबा थाबाय सिरिनो बिदै दैग्रो अबेबा सिरि दैबाय खोमा बिदै दैदोंमोन आरोना मोनफिनबाय दाउखौ गिदिरखौ दाउलाखौ माने सोरजोंबा सौलायबाय माबा दाउला मासेजों सौलायबाय थानानै मेंनानै जौखौ मोनासै अबेबा सिरि थाबाय माबा दैग्रामोननो दैबायसो नामाथाय सिङाव दंमोन आरोना आङो बेगखौ नायनो टाइम मोनाखैमोन ओमफ्राय नै आपेलबो लाबोदों आरोना दासो नुबाय आरोना दहाय नायनो रोङासै ओमफ्राय नै खमलाया माने मोननै डिजाइननि मोनसेया गोथां ने ओमफ्राय नै बे मोनसेया बे भुटाननि ओमफ्राय बे लकेलनि आरोना आपेला मोजांथार आरो ने मा नोंहालाय एवनो जाजायो माबायाव दोनसै आरामनो मोनबाय मासेखौबा ओमफ्राय आङो बोराय लाबोनाय आपेलखौ हानानै जाबाय आरोना फिसालाबो गैयाना स्कुलाव दंहैयो आरो ओमफ्राय बे समावनो बिफाया मोनफैबाय आरोना फिसालाया स्कुलाव दंहैयो दायो फिसालाया फैनायखौ मिन्थिबा ओरैबायदि खुसियानो लाजानाय नङा आरोना लोगोफोर माने नुफैबाथाय बादै बारदावनानै गोलैफ्लालायगोन आरो बियो फिसालाया ओरै बिफाखौ नुबाथाय लोगोफोर फिसालाखौ स्कुलनिफ्राय लाना फैबाय आरोना ओमफ्राय नै मिनिगासिनो आरोना सारप्राइज फैदों दे फिसालाखौ स्कुलनिफ्राय लाना फैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय ओरैबायदि फिसालाया गाखोलांबाय बबे अहा काहा आयु लाजाला आरो थङाला बाङाला
जारला जागोन ओमफ्राय नै आङो माबानानै दोनबाय रब्रा ज' जागोन र' आंबो जागोनब्रा ओमफ्राय नै इदि आरोना सुइटार आरो ओइ आगोलनिनो गोबाव जाबाय बेखौनो सुइनि दाय जाबाय थादो आरोना ओमफ्राय मानसिया ओमफ्राय दासो सुंबाय फैदो आरोना ओमफ्राय बेखौसो सुदोंना सुवाखै सोंग्रोदों आरो ओमफ्राय आङो सुनानै फोरानना गालांदों रानाखैनो ओमफ्राय बेखौसो आगोल सोंदों आरोना बियो एसे रानहांबाय आं फोरानहैबावनोसै दे बिराद एकदम सुइनि ओरैबायदि दाय जादों आरोना सान्दुङानो नाङा नै ओमफ्राय बेखायनो रानाखै बेखौनो फैबासो मावहोनो होननानै माने माबाबाय थादोंमोन आरोना अरा फारसे जोङामोन आरोना गेसा ओमफ्राय फैबासो मावहोनोसै होननानै नेबाय थादोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दा फैबायबो मावफैबायबो आरोना नै ओमफ्रायो दायो मावथोंसै आरोना दायो मावथोंसै होननानै दोनहोबाय आङो ओमफ्राय नै जाबाय मालाय गानबायबो आरोना बाथि जादों मा बिल्लि मिस्टिखौ जानोसै आरोना नै स्कुलनिफ्राय फिसालाखौ लाना फैनानै फुङावबो जेबो जायाखैमोन आरो आयु फुलाला होनथारदों बेगखौबो दोनहैबावाखै गोलैगोन नोंनिया बाथिया सोर आं जाया नै स्कुलनिफ्राय फैनानै ओंखाम जाया मोजाया बिफा लाबोनाय बिफाया गावनि साइकेलखौ लाबोफादों आरोना गावजोंहाय मा होनो केमाव सालायो नामाथाय बेखौ लाबोफादों बेखौसो साइकेल गिदिरखौ सालायहैबाय आरोना ओंखाम जानो लिंहैनो आङो जारला बेजोंबो फिसालाजोंबो माबायदि सालायगासिनो साइकेला गोजौ आरोना सालायनो रोंखागौ ओमफ्राय साइकेला गोजौखाय सालायबोबाय थिखोनानै हरबाय ओंखाम जानोसै फैदो ओंखाम जाबावलायानो नै माला जाखांखोलाय दाहाय ओंखाम जानोसै फैबाय नाबा जाग्रोनोसैसो आङो सासेया गिगासिनो